खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय दिनै 2 सेप्तेम्बर बिटिसि बिसायख'थिनि थाखाय नमिनेशन होनाया दिनै जोबथा सान मैयानि सानाव इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोनि गोख्रों दैदेनगिरिफ्रा नमिनेशन गथायबाय बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ गयबारि बियाबनि थाखाय बिजाथिलाइ गथायबाय इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारियाबो सराइबिल बियाबनि थाखाय नमिनेशनखौ गथायबाय ओजोंहाय बिपिएफनि गाहाय आरो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारियाबो चिरांदुवार बियाबनि थाखाय बिजाथिलाइखौ गथायबाय खाम्फा बरगयारि बिथाङाबो चिरांदुवार बियाबनि थाखाय बिजाथिलाइखौ गथायबाय बिथांमोननि अनगायैबो इउपिपिएलनिफ्राय चन्दन ब्रह्म एमएलए लरेन्स इस्लारि बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारि इउपिपिएलनि इएम रन्जित बसुमतारी रबिराम ब्रह्म अफजल हक उइलसन हाजदा मृत्युंजय नार्जारि उइलियाम नार्जारि धीराज बरगयारि धनन्जय बसुमतारी जांगिला हाज'वारि फनिन बर' आरो गोबां बिजाथिफोरानो मैयानि सानाव बिजाथिलाइ गथायबाय आरो दिनै गथायबावगोन बिथांमोननि अनगायैबो इउपिपिएल दोलो एंगारनाय बुद्धदेब मुसाहारियाबो देबरगाव बियाबाव उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायबाय बेबायदिनो बिजाथिलाइ गथायनायखौ लानानै बिटिसिआव मैयानि सानाव रंजानायनि थासारि बेन्ड पार्टी खाम सिफुं बायदि दामनानै आरो जै होयै बिजाथिलाइ गथायदों मैयानि सानाव इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बिजाथिलाइ गथायनो फैनाय समाव बिपिएफनि बिजाथि रबिराम नार्जारिजों लामायाव मोगा-मोगि जादों जेराव बिथांमोनहा सानैजों आखाइ हमलायदों आरो बिसायख'थिखौ लानानै रंजादों बे नुथाया सुबुंफोरनि गोसोखौ बोनो हादों फारसेथिं हाग्रामा महिलारिखौ इउपिपिएलनि मददगिरिफ्रा खुदुम हरदों होननानै फोरमायथिबाय हाग्रामा महिलारिया फोरमायथिदों दि आं बिजाथिलाइ गथायनो फैनाय समाव इउपिपिएलनि मददगिरिफ्रा आंखौ नुनानै फ्लाइं किस हरदों अदेबानि खुदुम हरदों आरो गारि सालायग्राफोराबो भिक्टरि सिन दिन्थिहरदों अदेबानि बिथांमोनहा इउपिपिएलजों ओंखारदोंब्लाबो आंखौनो मोजां मोनो आरो भटखौ जोंनोनो होगोन होननानै फोरमायथिबाय हाग्रामा महिलारिया नमिनेशन होनो फैनायावनो बुला बुसि जाथाय खर'आवनो हेलमेटजों बुनानै गाज्रि जोखोम खालामदों जिल्ला बेंगिरिनि मावख'नि मोखाङावनो बुनानै जोखोम खालामदों जन दासखौ बाक्सा मसलपुराव जादों बे जाथाया दिहिरा बियाबनि जिएसपिनि बिजाथि गिहानसाम दास बिथांनि मददगिरिखौ बुनानै जोखोम खालामदों हितेश कछारी मुंनि सुबुङा बुनानै जोखोम खालामदों रांनि लेनदेनखौ लानानै बुदों होननानै मिथिहोनाय बायदिब्ला थांनाय बिसायख'थियाव प्रिन्ट खालामनायनि मुङाव 1,54,000 रां होनो गोनां दंमोन जन दासआ नाथाय बे रांखौ गोलाव समनिफ्रायनो होआखैमोन आरो गोलाव समनिफ्रायनो फोलाबोबाय थादोंमोन जायखौ लानानै हितेश कछारीया जन दासखौ नुनानै खर'आव गाग्लोबदों जायजों खर'आव गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों जन दासनाबो जाथाय जानायनि उनाव पुलिसआ हितेश कछारीखौबो एरेस्ट खालामदों बे समाव बिटिसि बिसायख'थिनि गुदुं खौरां फोसावनो आखायाव लादों 25 नं बागानफोरा बियाबाव बिपिएफ दोला बिजाथिखौ सोलायबाय मनेश्वर ब्रह्मनि सोलायै बारग' इएम बनमालि बर'खौ बिजाथि फोसावफिनबाय बिपिएफ दोलोनिफ्राय फोरमायथिनो गोनांदि 25 नं बागानफोरा बियाबाव बिपिएफ दोलोआ मनेश्वर ब्रह्मखौ बिजाथि फोसावनायनि उनावनो बिपिएफ दोलोनि माखासे मावथि आरो दैदेनगिरिफ्रा खुद्रिदोंमोन बिपिएफनि मावख'आव चियार बेन्च बुफाय बुसि खालामनानै सिलिं फांखाखौबो खुबैनाय बायदि गोजोन गैयै थासारि जादोंमोन बेनि उनावनो बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथिखौ सोलायबाय 25 नं बागानफोरा बियाबाव दा बनमालि बर'नो टिकेट होबाय बिपिएफ दोलोआ जाय खोथाखौ मनेश्वर ब्रह्म बिथाङा गावनो फोरमायथिदों आंखौ बिजाथि फोसावनायनि उनाव दोलोनि गेजेराव गोजोन गैयैखौ नुनानै आंबो गोजोनै थानो हायाखैमोन होननानै फोरमायथियो बिथाङा बेराफारसेथिं इउपिपिएल दोलोनि गेजेराव दावराव दावसि जानाया थाद'नायनि मुंखौनो लायाखै इउपिपिएलआनो इउपिपिएलखौ गो बेक स्लगान होनायजों लोगोसे मुर्दाबाद बायदि स्लगान होनाय आरो इउपिपिएलनि फिरफिला सावनाया थाद'नायनि मुं लायाखै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव बिजाथि फोसावनायखौ मोजां मोनैनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय रिजाइन होनाय बा बिबान एंगारनायाबो थाद'नायनि मुं लायाखै थिग बेबायदिनो 35 नं 5 सेरफां बियाबाव प्रमद बर'नि ओएसडि राजु थाकाल बिथाङाबो टिकेट मोनैनि दुंहाव थासारि खालामदों मैया 150 नि बांसिना इउपिपिएल दोलोनिफ्राय रिजाइन होबाय आरो
दिनै 1 रोजाया रिजाइन होबावगोन आरो बेबायदिनो 4 निफ्राय 5 रोजाया इउपिपिएल दोलोनिफ्राय बिबान एंगारगोन होननानै फोरमायथिबाय बिथाङा उदां बिजाथि महरै गसंगोन होननानैबो फोरमायथिबाय बिथाङा आरो 39 नं पासनि सेरफाङाव बिजेपिखौ देरहाहोनो थाखायसो इउपिपिएलआ एंगारनानै होदों आरो बे लेखायै बिजाथिखौ फसंदों होननानैबो मिथिहोयो बे ओनसोलाव गोबां आदिबासि दैदेनगिरिफोर दंमोन आदिबासि दैदेनगिरिफोरखौनो बिजाथि फसंनो हायोमोन होननानैबो इउपिपिएल दोलोनि सायाव खुद्रिनायखौ फोरमायथियो राजु थाकाला BPF आरो इउपिपिएलनि बिजाथिफ्रा बिजाथिलाइ गथायनाय समाव मा बिबुंथि होदों बेखौ मिथिहोनो आखायाव लाबाय गिबियाव BPFनिखौ मिथिहोनो आखायाव लाबाय निसिमा बियाबनि थाखाय जेम्स बसुमतारी बिथाङा बिजाथिलाइ गथायनानै बुंथिदोंदि इउपिपिएल दोलोआवबो जायगायावनो गोबां गोरों सोद्रोमाफोर दंमोन नाथाय जायगानिखौ इउपिपिएलआव खाबु होनाय जायाखै खाबु होयोब्लासो लिडार जायो नाथाय खाबुखौनो होआब्ला माबोरैहाय लिडार जागोन बयखौबो खाबु होनो नांगौ सासेखौनो मोनसे बियाबाव होयोब्ला गुबुन खोथा नाथाय सासेखौनो मोननै बियाबाव होदों होननानै बियार फेरेंगानि सोमोन्दै बुंथियो बिथाङा जायनि थाखाय डक्टर सांग्रां ब्रह्मआबो फिनजाथाय होगासिनो दं होननानैबो फोरमायथिबावो इउपिपिएलनिफ्रायनो बियार फेरेंगा बिथाङा बावखुंग्रि आरो निसिमा बे मोननै बियाबाव गेलेगोन जायगानिबा मोजां साननाय हनाय बा सेन्टिमेन्ट थायोमोन आरो आंजों जुजिनाया जागौमोन होननानैबो बुंथियो जेम्स बसुमतारीया आरो गोबां भटजों देरहागोन होननानैबो दाबि खालामो बिथाङा ओजोंहाय 9 नं बनरगाव बियाबावबो BPFनि बिजाथि जुबिराज बसुमतारी बिथांखौ रोजा रोजा BPFनि मददगिरिफ्रा फैनानै बरायफैदों मोनथाम प्राइमारिनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारिया जयैनो फैनानै बाहागो लाफैदों जायखौ आं गोजोननाय मोनदों होननानै फोरमायथियो बिथाङा 9 नं बनरगाव बियाबाव राजिब ब्रह्मआ BPFनि जानानैसो देरहालांदोंमोन दासिमबो बिजेपिनि भट मोनाखै एबारसो बिजेपिनि भट मोनगोन आरो बिथाङा बेसेबां भट मोनो बेखौ नायगोन होननानै बुंथियो ओजोंहाय मानास सेरफांनि BPFनि बिजाथि जांगिला हाजरियाबो इउपिपिएलनि बिजाथि धनन्जय बसुमतारीखौ फेजेननो जानजि खाफ्रादों थांनाय बिसायख'थियाव BPFनि रायजो राजाया सान हर मदद होनानै धनन्जय बसुमतारीखौ देरहाहोदोंमन नाथाय रायजो राजाखौ एंगारनानै गुबुन दोलाव थांदों बेनि फिननायखौ होनो BPFनि मावथिफोरा साखाफारा होननानै बुंथिबाय जांगिला हाजवारि बिथाङा दिनैनि सानाव रायजो राजाया सांग्रां बिसायख'थिनि दान मोनसे मोननै सिगांल' रांजों भट बायनो सानोब्ला रायजो राजाया बेखौ गनायनाय नङा 5 बोसोराव मा मावदों मा मावाखै बेखौ हिसाब लायो बे 4 खावसे बोसोराव EM बिथाङा जिरायनानै दंमोन 5 दाननिफ्रायसो लामा फाहामनायनि खामानिखौ मावदों बेखौ रायजो राजाया बुजिगौ होननानै बुंथिबाय बिथाङाबो बेराफारसेथिं इउपिपिएलनि बिजाथि खाम्फा बरगयारि बिथाङाबो बिजाथिलाइ गथायनानै बेखौनो फोरमायथिदोंदि देबरगाव बियाबाव 15 निफ्राय 17 बोसोरनिफ्रायनो हाग्रामा महिलारिया देरहाबोदों नाथाय बे खेबाव हाग्रामा महिलारिखौ फेजेनथारनो नांगौ बेराफारसेथिं चिरांदुवाराव रावबो देरहानो हाया थांनाय उफ्रा बिसायख'थियाव 8,500 बांसिन भट मोनदों इउपिपिएलआ होननानै फोरमायथियो खाम्फा बरगयारिया बिटिसिनि 40 बियाबनि मादाव 32 बियाबावनो इउपिपिएलआ देरहागोन बेरेखा दोलो थानांगौ हिसाबै BPFखौ माखासे बियाबाव देरहाहोगोन होननानै फोरमायथिबाय बियार फेरेंगा बिथाङाबो गोविन्द बसुमतारी बिथाङाबो बारग' मन्त्रि रिहन दैमारिखौ सोंखारियो रिहन दैमारिया दै जगाय बिफाननि 10 बोसोर मन्त्रि जादोंमोन नाथाय खामानि मावाखैमोन भैरबकुन्द बियाबा जोबोद गोग्लैसोनायमोन दा फ्राय लामा सामा जाजोब्बाय सिसि ब्लक पाक्का लामा जाजोबाखैब्लाबो बाला अन्थाइ गारनो मोनस्नि लामाल' आद्रा दंसै होननानै फोरमायथिबाय गोविन्द बसुमतारी बिथाङा आफगानिस्तानाव बांग्रिं मावनायजों गोबां सुबुंनि जिउ खहा थांनाय रबिबाराव 6.3 मेगनिट्युडनि गोख्रोंजों बांग्रिं मावदोंमोन जायजों थैनायनि सुबुं अनजिमाया दासिम 800नि बांसिन जाबाय आरो दासिमबो बांगासिनो दंबावो होननानै मिथिहोदों तालिबान सरकारा आफगानिस्ताननि जालालाबादनि साखाथियाव जादों बांग्रिंआ बांग्रिं मावनायजों गोबां बिल्डिंफोरानो बायग्रेबदों जायजों गोबां सुबुंफोरा फबसिन जानानै थैनो गोनां जादों दासिम 800नि बांसिन सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जाबाय आरो गोबां सुबुङानो जोखोम जानो गोनां जादों आरो गोबांखौनो बिल्डिं बायनानै फबसिन जानायनि सन्देह खालामनाय जादों रैखा खालामनायनि हाबाखौबो मावगासिनो दङ नाथाय थैनायनि सुबुं अनजिमाया बाङै दा 800नि बांसिन जाबाय आरो गोबाङानो जोखोम जादों बे जाथायाव गोबां बिल्डिंफोरानो बायग्रेबनानै थेर बेथेर जादों लामाफोरा गावस्रादों 6.3 मेगनिट्युडनि गोख्रोंजों बांग्रिं फैदोंमोन आफगानिस्तानाव गोजोनथाव खौरां नोंथाङा सुजुकी कम्पानिनि मटरसाइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां चिरांनि काजलगावआव गोदानै बेखेवबाय सिद्धार्थ सुजुकी श'रुम
काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियावनो गोदानै बेखेवदों सिद्धार्थ सुजुकी श'रुमखौ बायदि बायदि गाबनि समायना रमायना स्कुटि आरो बाइकखौ नोंथांमोनहा बे श'रुमनिफ्राय मोननो हागोन लोगोसेनो नोंथाङा स्कुटि बा मटरसाइकेल बायोबा गिफ्टबो मोननो हागोन बेसेन नाङालासे हेलमेट मोननो हागोन आरो ल' डाउन पेमेन्ट होनायनि गेजेरजोंनो नोंथाङा मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन गोख्रै नोंथाङा जुदि सुजुकी कम्पानिनि मटरसाइकेल बा स्कुटि गोदान बायनो सानदों बा काजलगाव थानाय सिद्धार्थ सुजुकी श'रुमनिफ्राय मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन मोजाङै मिथिबावनो थाखाय 8638767699 नङाबा 7002252878 बे जानबुं नाम्बारावबो फन हरनानै खौरां लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय गोजोन्थों